हेलो सोनाफोर गिबि-गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सोनाफोर नै आंनि बिबोनांखौ लेंहरनानै आंनि बिजावजालि आंनि बिखुनजो जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दे सोनाफोर बेजोंनो बरायबाय नोंसोरखौबो बयखौबो मोजाङै दं होननानै आसा खालामो आंनि भिडिअखौ अननानै सोरबाफोर गोदानै हाबोबा आइ आंनि फिसा हिन्जावाबो थाफानो लुबैबावगोनलायनो आयै आंनि फिसा हिन्जाव थ्रिसायाबो सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै साबस्क्राइबफोर खालामहरलायलायदो थाथ' दे सना दे फिरफिलिजों थांसै दे रायजोफोर ओंखारहांबाय नै मादैमोनहा गाखोबाय नै रायजोफोर जोंहा फिरफिलियाव नै बिनि बेवाइया गैयानो दिनैबो दिनै अफाय थांगोन फोरमायलांसै रायजोफोर जोंहा इउटुबार मिराबति दंना बिनि बिमानि श्राद्धआव थांसिगोन रायजोफोर अफाय थांनो जोंनाव मानो बेनो बे साननो हागौ दे रायजोफोर दाखालिसो बेहा 15 दिनसोल' जादों दे रायजोफोर बेहा बिफा गोमाजाबाय आरो नै दिनै बाहायबो थांदोंमोन जोङो आं नोंसोरनो शेयार खालामदोंमोन रायजोफोर आरो दिनै नै बिमानि श्राद्धआवबो थांबावनोसै जोङो माथो खालामबावनो मानसिनि कपाल सोरबा सासेया थांबा सोरबा सासेयाबो दुखुजों थाङो होननाय जाबाय दे रायजोफोर सिबायफोर एसे बोरायबायबो बुरिबायबोमोन नालाय थांसै नै दिनै सालाखाथि माबा होनोदां बिसिनिखौ लालमाथि होनोदां रायजोफोर क'क्राझार सालाखाथि लालमाथि थांनोसै जों नै फिरफिलि गामि दावबायलांगासिनो दङ मादैमोनहा मोनफैबाय नै रायजोफोर फिरफिलिनिफ्राय ओंखारफैबाय न' सिङाव हाबफैनोसै जोङो दान होबाय एसे नै आंनि बिजावजालि फैफाग्राफ्रा बेबो आंजों थांफाग्रा आंनि बिखुनजो रायजोफोर आंनि बिबोनां बियो दानिया नै आंबो होबाय रायजोफोर जोंना बर'नि नियमाव दं नालाय बेबायदि जाहोनाय उन्दैफोरखौ जाहोनानै खालायाव दा बुसिनि बोगोन रायजोफोर बेखौथ' बयबो मिथिखायोआनो जाहैबाय नै ओंखाम जानोसै मादैमोनहा जाबायानो नै थांनो ओंखारफिनबाय नै रायजोफोर जोंहा बिदाय लानानै लामायाव फैबाय मादैया नै मिराबतिनि बिमानि बस जाखांनानै फैलायबाय आंनि फंबायनाव बै आं मैगं दै लुहैबाय थाग्रा दे रायजोफोर बिसिनाव निउ इयारनि थाखाय एसेबाबो पार्टि जाहोनो नागिरदों फुख्रिनि ना सारजेनदों नालाय बिस्रा फुख्रि दं नालाय दिनैसो सारजेनदों जोंहाखौ बिदिनो जाथि खुरमा जोंहा जालायहोबाय थायोना सम सम रायजोफोर आंनि फंबावनाव आंनि आइ आफानाव बाहाय फैबाय बेसेबां संखो खावखो आं नायनोसै एसेबाबो नोंसोरनो देखायहरनोसैलाय जानाय लोंनायखौ शेयार खालामहरनोसै दे रायजोफोर फुख्रिनि नाया बेसेबां मोन्दों बोखांनानै नोंसोरनोबो देखायहरनोसै रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ जोंना फंबायनि पार्टियाव नै फुख्रिनि ना बोखांनायफ्रा नै लदब एवबाय मादैमोनहा दैनि जानायाव जानाय रायजोफोर नै नायाबो मोन्दों गिदिर जानोसै जोङो अहा
ना दैया जानोसै लोंसै मोसाबावनोसै दिनै फुख्रिनि लकेल ना जोङो लकेल नाजों अमा खाजि रायजोफोर नै अमा एवबाय बुटजों अमाजों फ्राय एवबाय रायजोफोर एवखावबाय नै रायजोफोर नायलांदो पार्टिया अनलाजों दाउजों दे रायजोफोर नै बियो आं बेखौ खेबस्लाबबाय थायासै पुरा टेस्टिखा अनलाजों दाउजोंआ खोबनानै दोनसै मोनखांखाबाय ना बिदैखौ ओरै दोनबाय नै गथ' गथाया नै ओंखाम जाबायमोन जाखांलायनोसै रायजोफोर दहाय आंहा खेबनो हास्लाबासै ओइ त्रिसा ओइ माथो बरिया दे भिडिअखौबो आं इसेयावनो फोजोबनाय जाबाय दे रायजोफोर मोनाखौ क्रिसियालाय खोमसि खोमलावखाय आङो आंनि जोंनि बियानै जानाय सानैयासो गासिखौबो जाखांलायबाय खेबनाय जायासै गथ'फोरखौल'